खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि बे इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननो केरालानि मोनसे अमा फार्म दिन्थिनो नागिरदों। आं बेवहाय खामानि मावो नालाय बेयाव नोंथांमोननो फुंनि नैबे माबाखौ अमा फार्मखौ बोरै खै खथा थायो आरो माबोरै उन्दुना थायो माबोरै थायो अमाफोरा बेखौ आं नोंथांमोननो दिनै दिन्थिनो लादों। नोंथांमोना जास्ट नायलांबानो जाबाय अमाखौ माबायदि दोनो आरो जोंनि जायगायावबो बेफोरबायदि दोननो हागोन ना हाया नोंथांमोना नायना लादो। आं दा अमा फार्मखौ दिन्थिलांसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। नैबेनो अमा फार्मा, बेयाव बेसेबां दङ माने सानाखै आरो बेसेबां दङ बेफोरबायदि दोनो आरोना। फुं समय नालाय माने गासिबो अमाफोरा उन्दुजोबना दङ, उथिजोबाखै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बिराद दावराव, बेनिखायनो माने एसे भइसखौ खोनानो एसे प्रब्लेम जादों। नोंथांमोना खोनानाय नङा, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय खालि। नैबेयाव फिसा दोनो आरोना, अमा फिसा जानायखौ नैबे रुम फिसा फिसायाव। नैबेबो फिसा जाहां जाहां, फिसा जाहांखायनो बेयाव दोनदों। फिसाया गासै 10टा दङ बेयाव। गासै अमाफोरा गासैजों माने 800सो जानो हायो माने साननाय जायाखै आरोना। नै बोरै उन्दुजोबना दङ दाना अमाफोरा। नोंथांमोन अमाफोरा फुं समाव बिदि उन्दुजोबना थायो आरोना हराव। दा थारमाने साफा खालामखांनायनि उनाव माने गासिबो गसंजोबगोन आरो नै बेफोरबायदि उन्दुजोबना थायो अमाफोरा। दा फुं समय नालाय माने उथिनाय जाथ'वाखै। आं माने दिनै बिराद फुङावनो सिखारदों नालाय बेखायनो भिडिअ बानायनाय जाबाय फुङावनो। बेयाव गासै 12टा रुम दङ आरोना, गासैबो होमबाबो माने फिसा गेदेर लानानै आरोना। जोबोर दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन, मानो होनबा अमा ओरैनो दिन्थिनो थाखायल'मोन। अमा फार्म नोंथांमोना नायनानै बोरै मोनखो, अमाफोरखौ नुनानै नोंथांमोना एसे कमेन्ट खालामहरदो आरो साबसक्राइब खालामदो, शेयार खालामदो, लाइक खालामना होदो आंनि बे चेनेलखौ। दिनै भिडिअ'खौ बेखिनियावनो लाखिनाय जाबाय।